खुन्दुं सादों जोंना नै सि दाखावरिया आथिं मुफुरलायलायनानै 2024 नि गोदान मडेल खुन्दुं सानाय ना 2024 नि बिदि आथिं मुफुरलायनाया बेयाव नङा सिङाव मा दै एसे हर आं दै गांनाया हालाहाय ओंखाम जानायाव दै लोंदों आंहा दैबो माबाबो बियो आयौ दैया लायनांगौसो नै दै लायनांगौ दै गांलायलायनाय लाजियाबो दै गांनायखौबो लाजियाबो सानथामसो ओंखाम मोनजायाखैनो ओंखायनो खुरनानै जाहोदां दैखौबो सानबासो मोनलोंखायाखैमोन आं गोथाव ओंख्रिया गोथाव मोनाखै आं अनला नाथुर टमेट' आलु एवनानै गरसि गासिबो होनानै गालांजोबखाबाय अनलाल' उरनानै होनानै खांनांसिगौ बेखौनो सङा माबा रोङा माया होनबाय थायो आयौ बोरैबा जालाय उरैयो दुन्दिया मोनबावनांगौमोन ना जि गोथाव जाबाय सानथामसो मोनजायैनि खोथा जाजोबथार दे आथिं मुफुरनाया बोरै जाखो आयौ माबायानो फिसारानो खुयै खुयै खारैहाय फाग्लि मा खालामनो मोजाङै दा दे जोंना जारौआ नोगोर सि दायो मानसिखौ मा होननांगौ जाखो बे हिनजावनि रायनायानो फुरा मिनिथावखाना माने उल्थासो रायो लोगोफोर दा जोबजासे नायलांदो अब्ला नुगोन आरोना माने बेनि रायनायानो मोनफ्रामबो माने मिलाया बेबायदिनो रायब्लाबो मिनिनोसो ओंखारफिनो गावनो रागा जोंबाबो उनफिननानै उल्थासो रायजोबो लोगोफोर माने बेबायदिनो खानाय सिनजानांगौ होननाया खानायखौ खाया नायदो नै खानायाव खानफिनबाय थादों लोगोफोर हेल' गास लोगोफोर खाना होनो लबारजों दौसा सिनथारो नै ओंखायनो खाना होनोसै फिसाजोआबो खानायबो सिनजाया मुंबो सिनजाया नायनो बाबाय आङो बे मानसि सासेखौ खानायखौनो सिनजायाहाय मा सिनबाबो आसरितसो मा साइसनि मानसिथाय बे खानजंखौ नांबाय थाया आङो माबा बेरायहैनो नागिरदों मा होनो मुम्बाइआव ओंखायनो खानायखौ खाया आङो उनावहाय खागोन खानायखौनो सिनजानो आरो जाय लाला नुखायो आसरितसो साइसखौसो हिनजाव बादिनो बुरै गिख्रंबा नै बेनिखौ हौवा मोखां नुयो ओमफ्राय आंखौ हिनजाव बादि नुयो नै बेलाय नै बे खानायखौ ओरैहाय सिनजोबबा फुरा बेखौ हिनजाव होनना रावबो सिनाय नङा हौवा बायदि नुयो नामा आंखौलाय आंखौनो नै हिनजाव बादि नुबावोसो साइसआव बेलाथो नै हिनजाव बादि बिलाय हौवा बायदिसो नुयोनो आयौ आं हौवासो आरो आं हौवा बायदि नुयो आंखौ बोरै बिदि होननो हाखो नोंलाय आंखौलाय जिरा मस्ला सामब्राम गुफुर देग्रा अबस्थाया नायदो अलसिया थारमाने बियो अलसिया मानबायसो देखायो नायदो ओमफ्राय नाया जोंना जानोसै माखासे फ्राय एवगोन माखासे बिदै होगोन एसे
गोजा गोजा जाथाव नुथारो